वाटारमेलन होनदोंना नायनायफ्रा सोरखौ नायो बै जायफ्रा वाटारमेलन दङ बिसोरखौसो नायगासिनो दं दा बुंनायाव नों आं बुंबा नै मानो बिदि बुंखो मानो माबाखो नायदो ससाइटियानो बेनो ओरै सोमावनानै देखायगासिनो दङ नै हेलो गुड इभिनिं एवरीवन वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आङो नैबे समावहाय दंफैयो फोथारावसो दङ दै लोगोफोर उनथिंजाय माइया ओरैबायदि ओंखारबाय नायदो नै माइयानो माइ आरोना एसे बेलासि समाव फोथाराव थायोब्ला मोजां नाङो गोसोफोरखौ थ' एसे ब्लार नुयोलै उनथिंजाय माने गुफुर नुयोना थ' जेनो हक लोगोफोर आङो नैबे समावहाय दा एसे फोथाराव माइ नायनो फैदों आरो बेजों लोगोसे आङो नैबे फिसा मोनसे ब्लगखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरो थ' जितुनिखि जोङो मोननैसो भिडिअ जोङो बेबायदि भाइरेल जाबाय थानाय जोङो नुनो मोनगासिनो दङ सैथोथिया मा जेबो मिथिला आङो दा थेवबो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय बेबायदि ना थ' केस होला होलि बायदिसिनाफोराहाय दिनै जानो नाङा आरोना थ' जोंनियावहाय बेबायदिनो ससियेल मिडियाया जेसेबांनो दिनै इन्टारनेटआ ग्र' जादों जोङो घरे घरे ना बयबो बेबायदिनो मबाइलफोरखौहाय इउज खालामगासिनो एन्ड्रइडफोरखौहाय आरो नंनाय नङैनि प्ले खालामगासिनो नाथाय भिडिअनि सिङावहाय मा रहस्य दङ जोङो दिनै दं गैया बेखौ नाया खालि जोङो भिडिअसखौहाय जोङो प्ले खालामो आरोना जोङो मोजाङै प्ले खालामनानै नायनो थाङोब्ला भिडिअनि सिङाव जेबो गैया नाथाय दिनैहाय जोङो ससियेल मिडियायाव बांसिनै गेसाव भिडिअ फैयोबाथाय जोङो भाइरेल जानायखौ जोङो बांसिन नुनो मोनो जियानो हक जियानो जाया मानो साननैसो सिगाङाव बेबायदिनो जोंनियाव गोबांथार बेबायदिनो भाइरेल जाग्लुंलाबाय थानाय भिडिअसफोर जोङो गोबांथार नुबाय दा जोङो बे भाइरेल भिडिअसफोरखौ नायनानै जोङो मिथिनो मोनो बांसिनैहाय जितुनाखि गेसाव गोफोन कन्टेन्ट थ' बे गेसाव कन्टेन्टफोराहाय बांसिनैहाय इउटिउबाव भाइरेल जायो आरो माखासेफोरा माने बेखौनो कन्टेन्ट लाबोखायो आरोना थ' आङो रावखौबो बेवहाय थांखिनानै जेबो बुंनो सानाखै लोगोफोर जायफोरा भिडिअ बानायनो हायो बानायबाय थायोब्लानो जाबाय सम मोनोब्ला ना बुंनांगौ जेबो गैया नाथाय आङो दा जितुनाखि नैबे मोनसे भिडिअनि सायावसो फंनैसो बुंनो सानदों जिफोर माने दिनैनि जुगाव आरो मा बुंबावनो लोगोफोर ना थ' जोंनियाव बिदिनोसै गोबांथार आंनावबो बेबायदिनो क्लिप्सफोर फैदोंमोन आङो बेफोर क्लिप्सखौ दैखांनो सानथ'खायाखै आरो आङो बानायनोबो सानाखै आरोना खारन भिडिअसफोरा जेथिं मेथिं गोसारो नैबे इन्टारनेटआ ओरैबायदि माने स्पिड जाबायना थ' घरे घरे बेबायदि मबाइल आजिखालि माने जेराव मेराव बेबायदिनो प्ले खालामजासै भिडिअसफोराहाय गोसारलांलाबायो थ' बेखायनो आङो बांसिनै नैबे भाइरेल भिडिअसफोरखौहाय एसे बानायनो बायो आरो लोगोफोर थ' सोरनिबा प्राइभेट पार्टनो बायदिसिना माबा माबि ना थ' बेबायदि नायथाव जायै पिक्सारफोराहाय एसे गोसारबोयो आरो लोगोफोर दा आङो बेबायदि भिडिअसफोरखौहाय बांद्राय आपल'ड खालामनोबो मोजां मोनखाया आरो बिनि सायावहाय बेबायदि कन्टेन्टफोरखौबो आङो एसे लाबोनोबो बानायबो मोनो आरो थ' जियानो हक जोङो किसुमानफोरा बेबायदिनो ना आइडिफोरखौबो बानायब्रबसै डुप्लिकेट बेबायदिनो फेक आइडि लानानै ना गोबांथार बेबायदिनो नायथाव जायै पिक्सारफोरखौहाय दिनै भाइरेल खालामो थ' जियानो हक जोङो गावजों गाव बांद्राय दावराव खालामज्लायनानै जेबो मुलाम्फाबो गैया आरो लाबबो जाया आरोना सोरखौथो सोर मा बुंबावनो दा भिडिअसफोरा बिदिनो समाव नायथाव जायै पिक्सारफोरा गोबांथार फैयो थ' शेयार खालामहरलाबायो खिन्थु एसे बेबायदि क्लिप्सफोरखौहाय दैखांनोबो बायो आरोना थ' जियानो हक आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो
जितुनिखि जोंहा नैबे जेम्स एक्टरनि ब्लगावबो दा जोङो नुनो मोनगासिनोखा वाटारमेलननिबो ना एसे बेबायदिनो भाइरेल जागासिनो वाटारमेलनाबो बिराद गोसारबाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे ब्लेक कब्रा नामा थ' बेबो बिराद गोसारबाय आरोना थ' नुनो मोनगासिनो बेवहाय जोंहा बेबायदिनो आदा आलफ्रेड ना थ' आङो जेबो बुंनो सानाखै बेवहाय बेबायदिनो एसे बाज्ल'नानै सोमावनानै दिन्थिखाबाय ना थ' नैबे जुगावहाय बेनोसै आरो मा बुंबावनो इन्सटाग्रामनिफ्राय लानानै रिल्सनिफ्राय लानानै ना थ' जोङो खालि बेफोरखौनो ससाइटियानो बेनोसै होननानै बुङोब्लाबो आरो भुलानो गैला दा मोजां गाज्रिया इन्टारनेटआव गावबा गावनि सायावसै ना थ' जोङो दिनै स्क्रल खालामबाय थाबानो स्क्रल डाउन खालामलांबाय थाबानो ना थ' जोङो गोबां रोखोमनि भिडिअसफोर मोननो हायो थ' सोरखौ सोर मा बुंबावनो जुगानो बेनोसै दा किसुमान जाथावै कन्टेन्टखौबो बेबायदिनो शेयार खालामो आरो माथो बुंनो बिनि सायाव ना बेबायदि नायथाव जायैबो फैलायलाङो समावहाय आरो दा वाटारमेलन होननाय लोगो लोगो गोबांफोरा दिनै मिथिजोबखाबाय मा वाटारमेलन ना थ' आङो मिथियाखैमोन सिगाङावहाय माने अरिजिनाल माने वाटारमेलनसो सानदोंमोन आरोना थ' मा वाटारमेलन बेलाय थ' आङो एसे हमनो हायाखैमोन लोगोफोर थ' जेरहक बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो आरो ब्लेक कब्रा थ' साननैसो ब्लेक कब्राखौ लानानैहाय बिराद माने दावराव खालामबाय ना थ' मा बुंनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला लोगोफोर बिदिनोसै भिडिअ'आहाय सम सम बेबायदिनो ना ब्लेक कब्राबो फैगोन आरो वाटारमेलनबो फैगोन थ' गासिबो फैजोबसिगोन दा गाव गावनि सायावसो जोङो दा ससियेल मिडियायावहाय मोजां आरो गाज्रिखौ बासिनाया गावनि सायावसै आरो सानफ्रोमबो मिथिखा जिथुनाखि माने नायथाव जायै पिक्सारफोर फैयोब्ला बांसिनै गोसारनायखौ जोङो नुनो मोनखायो थ' लोगोफोर आङो बे कन्टेन्टनि सायाव बांद्राय बेबायदि बुंबाय थानो सानासै जोंहा वाटारमेलननि सायावबो आदा आलफ्रेडाहाय एसे बुजायलांखाबाय जानांगौ निस्सय ना थ' जोङो जेम्स एक्टरनि चेनेलावहाय बेबायदिनो नुनो मोनगासिनोखा थ' आङो बेबायदि रावखौबो जेबो आङो बुंनो सानाखै आरो बुंनोबो गोसो गैया थ' बेफोरनि सायावहाय बांद्राय बेबायदि बुंजाबाय थाया आरोना थ' जेन हक आङो नैबे फोथारावहाय बेबायदिनो माइ एसे नायबाय दिनैहाय माइआ बेबायदि ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर नै एकदम बेलासिबो जाबाय एसे खोमसिबो जाबाय माइआ फ्राय माने ओंखारनाय जाबाय आरो बेबायदि एसे एम्फौफोरखौहाय खम जानाय नुनो मोनदों आरो अखायाबो हाबायना थ' आंनियाहाय माने एसे नैबे रन्जित माइयाहाय एसे नस्थ' जाबाय आरो बांसिनै माने एम्फौआ बिराद माने जादों गोदै मोनोना थ' बिनि थाखायनो खायफा खायफा माइफोरावहाय बिराद बायो आरो थ' एम्फौआहाय लोगोफोर जेन हक आङो बेसेखिनि दिनै भिडिअखौनो लानानै फैबाय ब्लग हिसाबैहाय थ' बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन